তো চিনি সিএম সহ পাঁচজন এবং মহারাজা প্লাস চিনি एमडीसी रनाल्ड देबबर्मा दिल्लीयाव जों अफिसियेल ट्रिपाव थांखा এবং अफिसियेल ट्रिप खूब गाहाम मोनखा जों चिनि इउनियन गभर्नमेन्टनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार अफ स्टेट फर फाइनान्स मनोज चौधरी এবং দুইটা এম্বাসিনি বরফবাইবো जों मालायखा ब्राजिल एम्बासीनि एम्बासाडर এবং इजराइलनि एम्बासीनि जे चार्ज दंनाय बबाइबो जों मालायखा এবং তিনি जों खूब खातंखबि मासाव जे एडीसीनो তিনি इंटरनेशनल लेवलो रिकॉग्निशन रखा है बिनि बागिनो सीएम এবং ग्रुप अफ पीएम जों थांनानै जोंनो एम्बासीआव सरकारि भाबेनो खूब बरम रुबै जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जोंनाय स्पोर्ट्स एग्रिकालचार एनिमल हाजबेंड्री रगो सामुं थांनानै कगलाम रंलायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनो बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडीसी हाफांनि पक्षे एग्रिकालचारनि एक टीम जों थांनाय थाङै बाहायके इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनियो एडीसीनि गोबां मा जागाव जों सामुं थांनानै अमरगनो बायलेटरल कॉपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो दिनै तो आसुक न हैचे एंड इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रगबो जमा रखा प्रोजेक्ट रगनि गुड रेस्पॉन्स जों ननि जों खाखलायो এবং 1300 crore निर्मला सीतारामन जे और पैकेज घोषणा खैमन बरनति वो कगलामखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडीसी हाफांनो और आंगो गाहामग्लाय सामुं गारगोन अबो दिबो जों कगलाम थैंक यू